मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनि नाजानायाव मानाव गिदिर EM रनजित बसुमतारी बिथांनि नाजानायाव more than 3 lakhs मानसिफ्रा बुंबाय थादोंमोन माने 2.5 लाखनिख्रुइ बांसिन हानि इश्यूसफोरखौ प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामबाय होननानै दिनै 2.5 लाख नङा 3 लाखनिख्रुइ 3 lakhsनिख्रुइ बांसिन हानि प्रब्लेमफोरखौ जोंनि सरकारा रिजल्भ खालामबाय बेबो 4 बोसोरनि सरकारावनो जुदि जोङो कम्पेयार खालामना नायोबा जुदि जोङो रुजुना नायोबा 17 बोसोरनि खामानि जायखौ 17 बोसोर हायाखै बेनिख्रुइ ट्रिपल बेनिख्रुइ बांसिन 4 बोसोराव मावनानै होबाय आरो बे मानसिखौ जों मा एन्सार होबावनांगौ दङ आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो आथिखालनि हा बिफाननि बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि आखाइजोंनो 2,52,000निबो बांसिन हानि पाट्टा होनाय जाबाय बेखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिजों लोगोसे गोबां बर' खौरांगिरिफ्राबो दामनो मोन्दों एबा जोंनियाव सफैदों नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दे बे बिफाननि हाखौ फिसालानियाव दानख'नायखौनो पाट्टा राननाय होनना बुंदों दा बेयाव मा बुंगोन नोंथाङा बिथाङा जाबाय सासे सुबिदा बादि मानसि हाग्रामा महिलारिया जाय समाव सरकाराव दङमोन बिथाङा बुङोमोन जे स्टेटआव जाय सरकार थागोन बेजों थागोन बैहा बिटिसिआव सोर मोनजादो मोनजायाखै बर' जातिया मा जादो जायाखै मोनबो लिंक गैया गावहा पावाराव थानो मोननांगो आरो बेयो जिबायदि खामानिखौ मावबाय थायो जाय समाव बिटिआरआव ओरै सानजानि बर'फोरखौ सोसननो नागिरदोंमोन बै समाव बुंना होबाय जुदि बिथिंजाय बर'फोरखौ सोसनबाय थायोबा सानसे समाव बड'लेण्डआनो जालांगोन होननानै गुबुन जातिनो बियो गुबुन राव बुंना होनानै मानसिफोरखौ ओरैबायदि मोनसे उत्तेजना खालामहोबाय सासे बर' लिडार जानानै दिनै गुबुन हारिखौ थुनज्लायनानै जोंखौ एटेक खालामनो बोरै होनो हाखो सासे बर' नेताबा 1 नाम्बार कुइसन बिथांनिसिम आं कुइसन खालामदों एलिगेसन आं कुइसन खालामदों बिथांनिसिम दा बिथाङानो बुंबाय थायो दासिमबो बिथां बुङो स्टिल मानाव गिदिर हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो जे गाबोन जुदि 6 सिडिउलनि माखासे रुल्स आरो रेगुलेसनखौ नायोबा चेप्टार 10 नि बाथ्राखौ जुदि नायोबा लेन्ड रेभिनिउ एक्टनि चेप्टार 10 नि बाथ्राखौ जुदि नायनानै हाइकर्टनि अर्डार बायदि जुदि बोरैबा इभिक्सन खालामोबा आं गाबोननो न' लुना होगोन होनग्रा मानसियाबो बिथाङानो अब्ला बिथाङा नाय दिनै जोंनि जायगायाव गुबुन हारिखौ सोनो थाखाय दरजाखौ खेंना होग्रा मानसिया सोर दिनै जे लाख लाख बिगा हायाव दखल खालामबाय थादों बेफोरबायदि नेताफोरनि थाखायनो चान्स मोनदों हाग्रामा महिलारि बिथाङा बै समाव दरजाखौ खुलिना होनायनि थाखाय आरो दाबो बिथाङा सानफ्रोमबो अपोजिट साइडआव लोगो जानानै हारिखौ खहा खालामनायनि खामानि मावगासिनो दङ आरो बिथाङा किसुमान बाथ्राखौ ओरैबायदि अपेनलि बुंनो हायो जेराव बर' हारिया सुफुंनो हायै खहा जायो बेखौ माने फोलोमनो हाफिना बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसिया हाग्रामा महिलारि होननाय मानसिखौ बेनि थाखायनो जिखिना समाव बिथाङा सासन खालामबाय जोङो नेक्स्ट चेप्टाराव बिथांनि बाथ्राखौ जुदि सावरायबाय थायोबा बर' जातियानो गोबां श' बोसोर बेकफुटआव थांनांगोन बे बाथ्राखौ खिन्थु जोङो गोदान जेनेरेसना मिथिना थानाया मोजां थारैनो बाथ्राया बेयो जाहैबाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बायदि बे हानि पाट्टाखौ होमारनाय जायाखै नामा बेखौ मा बुंगोन बे बाथ्राखौ आङो बेखायनो बुंनो नागिराखैमोन जों लाजिनाय मोनो बिथांनि नलेजखौनो जों लाजिनाय मोनो खमसे खम बिथाङा 17 बोसोर जे माबायदि सासन खालामखो कुनु सिस्टेम गैयालासिनो जों अत्यन्त लाजिनाय मोनो 17 बोसोराव बिथाङा 17,000 हानि इस्युसफोरखौ सल्भ खालामनो हायाखै आरो हानि सोमोन्दै बिथाङा मायबा मोनसे गोथौ स्टाडि खालामदों होननानै मायबा मोनसे लेन्डनि सायाव एकखौ मोजां स्टाडि खालामदों होननानै जों फोथाया मानो फोथाया बिथांनि जा सा साज्रां मन्तब्य बुंनाय बाथ्राफोर दा बिथाङा जाय मानसिया 17 बोसोर सासन खालामनानै 17 बोसोराव साफ्रोमबो बर' मानसिनि आखायाव हानि पट्टाखौ बिथाङा खोख्लैना होनो हानांगौमोन मानोना बिथांनि समाव गभर्नमेन्टआ 3 बिं मेजरिटि दंमोन बै समाव बिथाङा सरकार सालायजेननाय समाव 3 बिं मेजरिटि दंमोन ना सोरबा अबजेक्सन होग्रा दंमोन ना सोरबा होबथाग्रा मानसि दंमोन बिथाङा 17 बोसोराव बर'फोरनि हानि इस्युखौ मानो सल्भ खालामना होआसै जोंनिफ्राय बिथांनिसिम कुइसन जोंनि दिनाव दिनैनि तारिखआव मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनि नाजानायाव मानाव गिदिर EM रनजित बसुमतारी बिथांनि नाजानायाव more than 3 lakhs मानसिफ्रा बुंबाय थादोंमोन माने 2.5 लाखनिख्रुइ बांसिन हानि
इसुसफोरखौ प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामबाय होननानै दिनै 2.5 लाख नङा 3 लाखनिख्रुइ 3 लाखसनिख्रुइ बांसिन हानि प्रब्लेमफोरखौ जोंनि सरकारा रिजल्भ खालामबाय बेबो 4 बोसोरनि सरकारावनो जुदि जोङो कम्पेयार खालामना नायोबा जुदि जोङो रुजुना नायोबा 17 बोसोरनि खामानि जायखौ 17 बोसोर हायाखै बेनिख्रुइ ट्रिपल बेनिख्रुइ बांसिन 4 बोसोराव मावनानै होबाय आरो बे मानसिखौ जों मा एन्सार होबावनांगौ दङ